खुंगा 37थि बोसोरसालिया जथुमानि दिनै जोबथा हाबाफारिनि गेवलां मेलखौ मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गाहामै खुंफुंनाय जायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि दखरा एबसुनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलखौ मोदैबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। मोदैबारि दखरा एबसुनि आफादगिरि जोहोलाव बर'नि दैदेननायाव जानाय गेवलां मेलावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे गेवलां मेलावनो खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगयारिया। लोगोसेनो मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सोलोंथाइ आरो बिटिआर गोरोबथानि सायाव माखासे गोनां बाथ्राखौ बुंथिदों। गा 37थि बोसोरसालिया जुथुमा आरो दिनै बिनि गेवलां मेल दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि जुथुमा बे जुथुमानि गेजेरजों जोंनि जिखिनि दखरानि सिङाव समाजारि सोलोंथाइ रांखान्थि आरो माखासे जिखिनि जेंना जेंसि थायो बे जेंना जेंसिफोरखौ लानानै डेलिगेट हलाव सावरायो गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिफोरखौ लानानै आरो लोगोसेनो रायजो राजानि मददजों गेवलां मेल खुंनाय जायो आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों आथिखाल माहारिनि थासारि माहारिनि जौगानाय आरो माहारिनि जेंना जेंसि आरो जोङो माहारिखौ दानांगौब्ला बड'फानि आदर्श मोन्थोरजों गेरेमसा माहारि दानांगौब्ला जोंनि मावनो गोनां बिबाना मा आरो जोङो रांखान्थि सोलोंथाइ समाज बेबस्था आरो गासै बे थासारिफोरखौ जों बोरैहाय गोख्रों खालामनो बे गासैबो बिथिंनि सायाव जोंनि गेवलां मेलाव सावरायनाय जायो आरो रायजो राजाया खोब मोनसे रंजाखांनायनि गेजेरजों एबसुनि मोनफ्रोमबो कनभेनसन कनफारेन्सखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैयो। मानो होनब्ला एबसुआ माहारिनि आफाद आरो बर' माहारिया एबसुखौ जेरैबायदि जोथोन लाबोबाय आइ आफाया जेरैबायदि बेंबोबाय बिनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोराव आगान होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गासै बिथिंनिफ्राय रैखाथि होनानै जोंनि थामोनथा माहारि जौगानायनि बा माहारि थांना थानायनि मोन्थोरफोरखौ जों रायजोफोरनि गेजेराव रायजोखौ सिबिनाय रायजोनि समाजनि हाबा मावनाय माहारिनि हाबा मावनाय बे मोनसे थांखिजों जों हाबा मावबोदों। फरायसा फरायसुलिफोरखौ जोथोन लानांगौ गुन गोनां सोलोंथाइ जोंनो नांगौ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो सोलोंथाइनि सायाव बांसिन नोजोर बोनानै गुरुत्त होनानै खामानि मावनाय जादों। 37थि जे बोसोरसालिया बे बोसोरसालिनि दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि जोंहा बेवहाय गेवलां मेल दायो सोलिबाय थादों आरो बे गेवलां मेलावहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिथाङा बे मेलावहाय गोबां जोंनि समाज बिथिं जोंनि रांखान्थि बिथिं सोलोंथाइ बिथिं आरो लोगोसेनो जोंहा बिटिआर जि एकर्ड जाबाय बे बिटिआर एकर्डनि सोमोन्दैबो रायजो राजानो बिथाङा गुवारै फोरमायलांबाय आरो बेनि अनगायैबो जोंहा बे गेवलां मेलावनो मंगलदै कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल बिथां डक्टर कमलाकान्त बरा बिथां साराबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफोरजों बिथाङा जि सोलोंथाइ बिथिंजों लानानै आरो जोंनि बर' माहारिनि जि जारिमिन बे जारिमिनखौ बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। दा मख'नो नांगोन दि बे मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरसालिया जथुमाया जोंनिया बिबान बोथोरमोन। बे 2 बोसोर जोंहा बिबान बोथोर सोलाय सोल' जाबाय थायो। दा बे लेखायैनो मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैया 5 नभेम्बरावहाय जोंहा गोदानै मोनसे आफाद दाफुंनानै लायो आरो बे आफादा फैगौ 2 बोसोरनि थाखाय जागोन आरो बे लेखायैनो फैगौ 2 बोसोरनि थाखाय बै गोदान आफादा बिबानगिरि बिथांमोना बिबान लानानै खामानि मावलांगोन आरो बेबायदिनो जोंनि जे ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं राजखान्थि बिथिङानो जा हारिमु बिथिङानो जा बा गुबुन गुबुन बिथिङानो जा गासैबो बिथिङाव खामानि मावनो थाखाय मैयानि जि थान्दै मेल बै थान्दै मेलाव जोङो माखासे थान्दैफोरखौ लानाय जादों। रायजो राजा बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव गोबाङै मददथि होदों जेरैखि बिथिङाव बिथांमोना जोंखौ बेवहाय हेफाजाब होदों
जेरै जोंहा रांखान्थि बिथिङावनो होन जोंनि खामानि दामानियावनो होन बा जोंनि दिनै बे मेल जानायावनो होन गासैबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ जिबायदि हेफाजाब आरो मदद होफैबाय आङो रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमहरो आरो मिजिंथियो फैबाय थानाय समावबो जोंनि बर' आइ आफा रायजो राजा बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदिनो अनसायबाय थागोन बेबायदिनो हेफाजाब आरो मदद होबाय थागोन बेखौ जोङो अराय सम मिजिंथियो आरो बर' माहारिया थारैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिबायदि आगोलनिफ्रायनो आलोन लाबोदों बा नोजोर होबोदों नायबोदों बेयो थारैनो खम जायाखै फैबाय थानाय समावबो जोङो मिजिंथिगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय बेबायदिनो रायजो राजा बिथांमोना जोंखौ नोजोर आरो जोंनो दिहा परामर्शखौ होबाय थागोन जोङो बेखौनो मिजिंथियो रायजो राजा बिथांमोननिफ्राय। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।